जवाहरलाल नेहरू मेन्टेलिटिनि फोरोंगिरि आं स्कुल अफ लाइफ साइन्सआव सासे साइन्टिस्टबो फोरोंगिरिबो दिनै राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिनायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बेयाव बिखेखै आं फरायसाफोरखौ टारगेट खालामदोंमोन बिथांमोनजों उन्दै उन्दै फरायसालि फरायसाफोर लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांमोनहा सोंलु सोंनायाव आं जोबोद गोजोन मोनबाय बिथांमोना मा फरायबा मा जागोन आरो माबोरै फरायनांगौ बिनि थाखाय बिथांमोनहा जोबोद इन्टारेस्ट लानानै सोंदों आं सानो जे आंनि बिथांमोनजों लोगो हमनाया सासेबाबो बिथांमोनखौ एसे गोसो सोलायहोगोन आरो इयुनावबो आं सानो जे बिथांमोना जेब्ला आंखौ कन्टेक्ट खालामगोन केरियारनि सोमोन्दै मा फरायनांगौ मा जानांगौ आं अब्लायबो दङ आं बिथांमोननो आं बुंना होबाय जे आंनि मुंखौ आरो आंनि इमेल बा फन नाम्बारा इन्टारनेटआव मोनगोन बिथांमोना आंखौ बा फन नाम्बारा सासे सानै फन लाबाय बिथांमोनखौ आं जेब्लाबो थारमाने गाइडेन्सआव हारिनि थाखाय माहारिनि थाखाय आरो जोंनि बर' फरायसाला फरायसालिनि थाखाय जायफोरा बर' बिजों फरायदों बिथांमोनखौ आं जेरैबायदि जादों आंनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन होननानै आरो बिथांमोनखौ खालामनो होननानै जों मिजिंथिदों आंजों लोगोसेआव प्रफेसर खगेन बसुमतारी बिथाङा दङ बिथाङा गभर्नमेन्ट आयुर्वेदिक कलेज गुवाहाटीनि प्रफेसर आरो हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथाङाबो बर' बिजोंबो फरायनाय बिथाङा फंनैसो आं सानो बिथाङाबो फंनैसो बुंगोन आरो बिथाङाबो दिनैनि बे मेलाव फरायसा फरायसुलिखौ मोजाङै बुंबाय माबोरै फरायबा मा फरायनो हागोन आरो बिथांनि बोसोनजों आं सानो जे जोंनि फरायसुला फरायसुलिया एसेबाबो गोसो सोलायनानै फरायनायनि बागाव आरो केरियार दानायाव एसे बिहोमा मोनगोन होननानै आं सानो जिहेतु गोबां बर'बा बिदिबा बर' बिजोङा गोबांनो नुदों आंबो मिथिदों जेराव थारमाने बर' बिजोङा गोमालांदों बा जेब्ला बिमा बिफायानो हराब्ला आसामिस मिडियाम बा इंलिश मिडियामाव हरो बेयाव मोननै बुंनो सानदों बेयाव मोनसे जाबाय जोंनि हारि थांना थानांगोन जेब्ला हारिया थांनांगोन बर' बिजोङा थांगोन आरो जेब्ला बर' मिडियामा थांना थागोन फरायसाफोराबो थांना थागोन थुनलाइयाबो थांना थागोन आरो एज ए हल माहारिया थांना थागोन आरो जोंनि राव थुनलाइ आरो हारिमुवा थांना थागोन नैथियाव जाहैबाय दानिया कम्पिटिटिभ जुग जेराव थारमाने जोंनो बर' मिडियामनि फरायसा फरायसालि जेब्ला बिमा बिफाया हरो बिथांमोननो मोनसे कनफिडेन्स होनांगोन जे नोंथांमोना बर' हारिखौ फोरोंबा बर' हारिखौ बिजोंनो फोरोंबा नोंथांमोना माबोरै हागोन बिदि मोनसे कनफिडेन्सनि मोनसे गेप जानांगोन बे गेपखौ जों जयै रायज्लायनानै माबोरै बिथांमोनखौ कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बा दानि आधुनिक जुगनि कम्पिटिसनाव बिथांमोना बाहागो लानानै उथ्रिसारनो हायो बेल' नङा जे बर' फरायबा हाया बर' बिजों फरायनायाव IIT दिल्लीयाव दङ IIT माद्रासआव दङ गोबाङानो बर' बिजों फरायनानैबो दा IIT बायदियाव बा डाक्टार इन्जिनियाराव सिट मोनदों माथ्र जोंनि कनफिडेन्ट बिल्डिं गेप जानानै दं बे गेपखौ जों मा खालामनांगोन अकल बर' बिजोंल' नङा बर'जों लोगोसे इंलिश सोदोबफोर फोरोंनांगोन गेजेर गेजेर आरो जेरै आं दिनैनि बिबुंथियाव बुंदों जे जोंनो नांगौ अकल बर'ल' सोलोंबा जाया खारन जोंनि बाहेरावनो न'नि बाहेरै जोङो गुबुन हारिनि रावखौ रायज्लायनांगौ बे खेबाव मा जायो थारमाने जोंहा जेसेबां हायो भाषा सोलोंनांगोन बै खेबाव जों थारमाने बेखौ सावरायनांगोन जयैनो सावरायनानै माब्रै खालामनो हायो आरो मोनसे जाबाय एक्सप'जार जों थारमाने फरायसुलिफोरा एक्सप'जार मोना माबोरै कम्पिटिटिभ एग्जाम लिरनांगौ माबोरै फरायबा मा खालामनांगौ बेयाव थारमाने मानोना जोंनि फरायसुलिफोरा फरायसालिफोरा थारमाने टिचारफ्रानो बा फोरोंगिरियानो गैया बै बेलायाव थारमाने एसे माबा जानानै दं खिन्थु जोंनि बिमा बिफाया प्राइभेट स्कुलाव हरो बर' बिजोंबाबो मानो हरो खारन प्राइभेट जेरै UN ब्रह्म बाथौ ब्रह्म बा मिशनारि फरायसालिफोराव बिथांमोना टिचारा आबुङै थायो बिथाङा फोरोंनो हायो ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो आरो बर' बिजोङा गोनां जिहेतु मोनसे गेजेराव माबा मोनसे लाबोनांगोन जाय जोंनि कम्पिटिटिभ एनभारनमेन्टखौ एसे जौगाहोनांगोन माथ्र जों बेखौल' बुंनो हाया बर' फरायबा कम्पिटिटिभ जानो हाया बा इंलिश फरायबाल' जों बांसिन कम्पिटिटिभ जायो बेखौ बुंनो हाया मानोना जेसेबां मानि बर'नि गिदिर गोलाव दङ बिथांमोना आसामिस मिडियाम बा बर' मिडियाम फरायनानै दासिम मोनहैदों दासो जौगाखांनाय जिहेतु इयुन जेनेरेसना इंलिश मिडियाम फरायनानै एसे रायज्लायनायाव एसे एडभान्टेज जायो जेब्ला जोंनि फरायसाफ्रा फरायसुलिया एसे रायज्लायनायाव कनफिडेन्ट जायो सोलोंनांगौ भाषा सोलोंनांगौ जेब्ला रावखौ सोलोङो आं सानो जे बर' बिजोंनि फरायसुलिफ्राबो हाहैगोन होननानै आं सानो आरो जिहेतु उनाव गोबां राहा दं जेरै जोंनि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव फर एग्जाम्पल उदाहरन बायदि होन्दों आरो गथ'फ्रा बिमा बिफाया जेबो गैया बिथांमोना मा सानो एन्ट्रेन्स परिखाबा जायो JNU बायदियाव 200 थाखाल' जायो एडमिसना 6 मासाव बोसोराव जेनेबा 500नि सिङाव बिथांमोना टिउसन खालामो
फोरोंगिरिफोरनि बा सोरनिबा स्टाफनि गथ'फोरखौ टिउसन खालामो बे सासे टिउसनाव मोनबाय बिदिनो सानै साथाम खालामबा बिथांमोना 0,000 जेबो जोंनि लाइमोनफ्रा अकल बिमा बिफानाव डिपेन्ड खालामालासिनो राहा खालामो बिजनेस पार्ट टाइम बिजनेस खालामो नङा होमबा सोरनिबा लाथ'बाय सोरबा टिउसनफोर खालामबाय जोंनि स्मार्टनेस जों माब्रै गावखौनो माब्रै सार्भाइभ खालामो नङा होमबा बेखौ खालामोब्ला बे जेबो गोनांथि गैया जे बिथांमोनहा जे बिमा बिफानोल' नांगौ बे गैया आरो थारमाने टिउसनबो लानो हागोन बिथांमोनहा बेलेग खामानि मावनो पार्ट टाइम खामानि मावनो हायो आरो जेब्ला नांगौ अब्ला सोरनिफ्राय लोगोफोर लानांगौ सोरनिफ्राय बिदि खालामनो हायो आरो गारनो गोनांनि इसेबां माने माबा गैया आरो टिउसनजोंबो मोनाबिलियाव टिउसन खालामबाय होमबाना बे साबसिन फरायसाफोरनि थाखाय साबसिन मोजां थारमाने गावनिबो हाबाय आरो बुरजा मोनोब्ला सानफ्रोमबो बुरजा मोनोब्ला न'फ्रावबो हरनो हाबाय ओंखायनो बिनि सिगाङाव जों गावखौनो गोरों खालामगोन नङा होमबा आरो जोंनि मानसिफ्रा मा सानो गामियाव मास्टार दङ स्कुल बा बर' मिडियाम मास्टार नङा ना मानोना जों गावखौनो कनफिडेन्ट मोनो बाहेरायाव थांनानै गुबुन हारिजों माबोरै कम्पिटिसन बे कनफिडेन्टखौ सोर लाबोनांगोन जों लाबोनांगोन फोरोंगिरि ओंखायनो आं जेब्लासिम थारमाने आसामाव फैयो जेब्ला आसामाव बा बिटिआरआव फैयो आं जेब्लाबो थारमाने फरायसाफोरखौ लोगो हमनो गोसो जायो मानो होनबा जों बायदि बुंनो हायोब्ला जोंखौ नुयोब्ला फरायसाफोर एसेबाबो जौसे जुदि सासे जुदि इन्सपायार जायोब्ला होमबाबो एसे थारमाने जोंहा साक्सेस जानाय होननानै